Kasmoro GB Hospital Chin Koksa very serious patient dong Rosmi Jamatia Boni Boyos 17 বছর 18 বছর ও কলেজে পড়াই তোমার কিন্তু ফিয়াবা বেলায় কিনে কপাল ভাঙিয়া ও রামপি চাকরি নিবাগই ও চিকিৎসা গ্রহণ খাইজারমাইয়া ও বহুবতী মরেঙ্গই প্রায় 9 মাস সাইন থা কোনো কোনো চিকিৎসা খাইমাইয়া আপনার 94 जों आंनि लेखनखौ पाराव কোনো লোক খাতে না বলেবে না কোনো জীবিকায় থেকে তারপরে 17 দিন পরেও কোনো কাগজে অপারেশন খাইনাই দিনে অপারেশন ডেট आंथ' কোনো কই নাই বনি বাং স্কুলनि बागै नि रसनि बागै जों स्कुल गायनाय तामखे अपारेशन खाइनि बागै ओरैनो रिक्स दङ बनि बहुत टिउमार लाइकन कतरमान दङ बहुत टिउमार न अपारेशन खायाखै बनो जों थांनार मालिया आपनि बागै जों जत्तनो दिनै थागोनां बराव जों जबालायखो दा आं कइनाय बनो जत्तनो बनि बां स्कुल बायदि बे जबालायनि बागै आं कइनाय तामखे जों बराव माइ गोबां मा पारावो तामखे चिकित्सा खाइजामाया रांफैसा बियालनि बागै तामखे चिकित्सा खाइनाया आरो गोबां मा बहाय बराव दङ जों बरन बेलाय बिरमान तामिया जोंनि कपाल बियालनि बागै जोंनि रायजोआव गोबां मा रोगि दङ बेसेबां दिनै फैयो गाहामानुनि बागै माइ गाहामासानि बागै टिउमार बर'खौ फाय दङ दिनै जोंखौ फाय दङ आवनो दिनै जों बनि जीबी हस्पिटालाव मेडिकेल कलेजाव कोनो दिनै अपारेशन खाइनाय दावते स्टाफ जोंनि बिसिङावनो কোনো जों अपारेशन खाइनाय बर'लाव जों जत्तनो आं कइनाय दिनै खागोनां बर'आव जों रश्मि जमातेनि बागै सुरिनि बागै आं कइनाय हामबाय मेन कारण है रश्मि जमातिया थानाय मासनि 24 तारिखआव बिनि गहबो टिउमार है जों बड़ भर्ति मारलाया ओ बेसिकली आं पारानि जों पारानि के दिनाव डाक्टर सामानि मते बिनि किसा अभारसाइजनि थाखाय टिउमार बेलाय बदलनि थाखाय बेलाय रिस्कि दङ आबुनि बागै जों वाना लायजा बिनि दिनाव अपारेशन होनानै बिनि न'खौ दङ बिनि मा दङ बिनि मानि संनाय जों पारानि बर' खांबायो जों गाइडनि हानि सुनाय दैलुखौनाय गबकनाय बिनि बागै किसा सुरिनानै दं कारण जराय बिनि मात्र 18 इयार्स कलेज स्टूडेंट के जाते काम करें खाली बिनि ऑपरेशन सक्सेसफुल हो अब न गाइडनि सुरिना बागै आं तो